गासिनो दं भेक्सिननि जेसेबां प्रब्लेम मानोना आसाम गभर्नमेन्ट डाइरेक्ट डिसिजन कन्टाक्ट खालायो डिसिखौ दायित्व हरखाबाय जों बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' सार ओमफ्राय आं हेल्थनि इएम नालाय जों जेबो मावनो हाया जोंना ओंखायनो कभिडनि थाखाय जों आसा खालामनो हायो 15-20 दिननि गेजेराव फैगौ 15 आगस्टनि गेजेराव सिगां कभिडआ पुरापुरि माने निष्क्रिय जागोन आं बुंनो नागिरदों आं मेसेज हरनो नागिरदों बिटिआरनि गेजेराव थानायनि 33 लाख सुबुंफोर जोंनि थाखाय दिनै बिग एचिभमेन्ट दिनै बे आलांगि बाजाराव जों मोनसे गोदान बिल्डिं मोननानै बांसिन आनन्दित माने खुसि जादों ओमफ्राय मोनसे गिदिर माने टीम नाबार्डनि CGM GM लोगोसे टीमफोर माने बिथांमोना आलांगि बाजाराव फैनानै ओरैबायदि गिफ्ट हरबाय जोंना बिटिआर क'क्राझारनि जायगायाव आलांगि ओरैबायदि बेकवार्ड जायगायाव ओंखायनो जों सत्ति आनन्दित आरो आं आसा खालामो जे नट अनलि आलांगि बाजार ओमफ्राय जेसेबां ओरैबायदि जायगा दं जेनेबा सरलपारा दं उल्टापानि दं चिरां जिल्लानि रनिखाता दं शान्तिपुर दं ओरैबायदि जायगायाव जाहाथे बिथांमोना आरो माने बांद्राय इनिशिएटिभ आरो NGOनि दैदेननायाव माने बिथांमोना NGOनि आफादगिरि बियो बिराद बांद्राय कपारेसन खालायदों आं NGOखौ माने धन्यबाद जासिबाय ओमफ्राय लोगोसे फैनाया बिथांमोनाखौबो धन्यबाद जासिबाय आरो आसा खालामो जाहाथे बिथांमोना आरो ओरैबायदि इनिशिएटिभ लानानै जोंना बिटिआरखौ ग्रिन बिटिआर बानायनो हायो आरो गामियाव हाबनानै ओरैबायदि माने एसे फैसा बे बिल्डिंनि थाखाय एसे फैसा सेंसन जाहैदों आरो बे एसे फैसा लानानै बांद्राय बिल्डिं बानायनाया बे फिसा खोथा नङा माने ओरैबायदि मोजां जों गावनि मेगनजों नुदों ओंखायनो आं माने सत्ति माने कृतज्ञता हरगासिनो NGO ओमफ्राय फैनाया गुवाहाटीनिफ्राय CGM आरो GMफोरा बिथांमोनाखौ आरो आं बेहायनो अंशग्रहण बाहागो लानानै आंबो गावनि माने कृतज्ञ फिल खालामगासिनो आरो नोंथाङा सासे BTCनि देहा बिफाननि मावफुं सोद्रोमा हिसाबै BTCआव एबा भारताव सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि सायाव रायजोफोरनिसिम मा बुंनो कर'ना भाइरासनि खोथा आं खोनासं जों बिटिआर गभर्नमेन्ट आरो जेसेबां कभिड प्रट'कल दं SOP दं भेक्सिन दं माबा माबि दं गासिबो आसाम गभर्नमेन्ट नायगासिनो बे जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टखौ बाइपास खालामनानै बिथांमोना आसाम गभर्नमेन्ट गावनि स्टाइलाव SOP बानायगासिनो कभिड माने डेलि माने उइकलि SOP बानायगासिनो दं SOP ओंखारगासिनो दं भेक्सिननि जेसेबां प्रब्लेम मानोना आसाम गभर्नमेन्ट डाइरेक्ट डिसिजन कन्टाक्ट खालायो डिसिखौ दायित्व हरखाबाय जों बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' सार ओमफ्राय आं हेल्थनि इएम नालाय जों जेबो मावनो हाया जोंना जेबो माबा माने डिसिसन सोलिया जों खालि नायनो हायो कपारेट खालामनो हायो खिन्थु कोनो गावनि डिसिसन लानो हाया आरो कभिड दा क'क्राझारनि सिचुएसन चिरांनि सिचुएसन बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि सिचुएसना दा मोजां दं थिगै दं स्टेप बाय स्टेप लासै माने डिक्रिज जागासिनो दङ पार डे केस 10टा 20टा मोनगासिनो मोनोबा तथापिও माने डेन्जार नङा आरो डेथ रेट बांद्राय गैया बांसिन गैया एकदम मिनिमाम रेट फैबाय सप्ताहायाव सासे थैयो 10 दिननि गेजेराव सासे थैयो आरो जुदि माने बोराय जायोबा ओंखायनो कभिडनि थाखाय जों आसा खालामनो हायो 15-20 दिननि गेजेराव फैगौ 15 आगस्टनि गेजेराव सिगां कभिडआ पुरापुरि माने निष्क्रिय जागोन आरो माने सुबुंफोरा रायजोफोरा आरो आगोलबादि न'निफ्राय ओंखारनानै गावनि मावनो हागोन BTC ओनसोलाव गोबां साब सेन्टारफोरा गोग्लैसोनानै दङ डाक्टारबो गैया आरो फाहामथायनि जेबो राहाबो गैया खोनासं बे आं अलरेडि बुंबाय थादों डाक्टारनि प्रब्लेम जोंनि बिटिआरनि जायगायाव माने प्रब्लेम नङा सारा आसामनि प्रब्लेम बे डाक्टारनि प्रब्लेम ओंखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट मा खालामगासिनो बांद्राय मेडिकेल कलेज जोंनो हरगासिनो माने मेडिकेल कलेज दा जुदि हिसाब खालायोबा 22टा 23टा मेडिकेल कलेज सेंसन जाहैबाय ओमफ्राय मेडिकेल कलेजनि माखासे मेडिकेल कलेजनि खामानि जागासिनो दं ओमफ्राय मेडिकेल कलेजा जानाय लोगो गोदान माने डक्टर ओंखारगोन बांद्राय डक्टर जों मोननो हागोन जोंनि आखायाव थागोन जों एपइन्टमेन्ट हरनो हागोन
माने स्वास्थ्य सेवानि थाखाय दा एरैबायदि जाबाय जे बांद्राय डक्टर गैया आसामनि प्रब्लेम डक्टर खालि बिटिआरनि खोथा नङा आरो जों साफिसियेन्ट साब सेन्टार डिसपेन्सारिस हरनो हाया ब्लक पिएचसि हरनो हाया आरो साब सेन्टार मारै हरनो हागोन ओंखायनो साब सेन्टाराव जास्ट जों नार्सखौ लाखिनो हागोन कम्पाउन्डार लाखिनो हागोन ओमफ्राय एरै बाक्सानि तामुलपुर मेडिकेल कलेज जानाय लोगो लोगो आरो क'क्राझारनि बे गिदिर मेडिकेल हस्पिटाल जानाय लोगो लोगो जों आसा खालामनो हायो जे 2025-26 सिगां जों माबा बे डक्टरनि प्रब्लेमा सल्भ खालामनो हागोन ओंखायनो तथापिও जों NHM जों माबा रायलायगासिनो NHM डिपार्टमेन्टआ जोंनो बिटिआर गभर्नमेन्टआव हस्तान्तर ट्रान्सफार खालामथ'वाखै दाबो NHMआ दाबो आसाम गभर्नमेन्टनि आखायाव दङ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आखायाव गैला NHM ओमफ्राय जेसेबां डाक्टार दं स्टाफ दं बिथांमोना गासैबो NHMनि गाइडलाइनाव सोलियो ओंखायनो जों अलरेडि प्रे खालामबाय आसाम गभर्नमेन्टआव जे थाब NHM जोंनो बिटिआरखौ ट्रान्सफार खालामनांगौ माबा एक सप्ताहनि सिगां 15-20 दिननि सिगां मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां ओमफ्राय आं सानै कार्बि आंलं थांदोंमोन कार्बि आंलंबो काउन्सिल नालाय जोंनाबो काउन्सिल खिन्थु कार्बि आंलंआव NHM ट्रान्सफार खालामबाय आसाम गभर्नमेन्ट खिन्थु बिटिआरआव NHM ट्रान्सफार खालामथ'वाखै ओंखायनो आं जों माबा डिअ लेटार लिरदों आसाम गभर्नमेन्टआव जिहेतु काउन्सिल कार्बि आंलं NHM मोनखाबाय बिथांमोना गावनि स्टाइलाव खामानि मावगासिनो मेडिकेलनि खिन्थु जों बिटिआर गभर्नमेन्ट दाबो NHM मोनाखै बिथांमोना कार्बि आंलं जुदि मोनबाय ताहले बिटिआर गभर्नमेन्टआव NHM मोननांगौ आरो NHM माने हेल्थ मिशन मोननाय लोगो लोगो जेसेबां डक्टर बा स्टाफनि प्रब्लेम दङ ANM GNM जों सल्भ खालामनो हागोन औ भेक्सिन 1 कोटि फैगासिनो दङ दाखालि अमित शाह फैदोंमोन केशव महन्त बिथां बुंदों जे जेसेबां माने भेक्सिननि प्रब्लेम जागासिनो दं माबा बे आगस्टनि गेजेराव माने 15 आगस्टनि गेजेराव पुरापुरि कमप्लिट 1 कोटि भेक्सिन फैगासिनो दं ओंखायनो 1 कोटि भेक्सिन फैनाय लोगो लोगो जेसेबां बाखि जायगा दङ भेक्सिन दाबो थाङाखै बेबायदि जायगाफोर एकदम पुरा माने फिलाप जागोन ओंखायनो आं अलरेडि बुंखाबाय जोंनि आखायाव गैया बे भेक्सिन ओमफ्राय आइसोलेशन सेन्टार माबा माबि SOP गासिबो आसाम गभर्नमेन्ट NHM होगासिनो दं जों खालि माने नायनो हागोन अबजार्भ खालामनो हागोन बाद बाखि गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्ला थिनालि लावरिपारायाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि थिनालि फरायसालियाव 2021 आरो 2022 मायथाइनि गोदानै HS गिबि बोसोर आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारि सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबु दं फरायनायजों लोगोसे फरायसालियाव गेलेनाय आरो हारिमु फोरोंनाय जायो मुं थिसननाय प्रस्पेक्टास बिलाइखौ होगासिनो जायखिजाया सोंलुनि थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन खालाम 9101488399 आरोबाव 9101488399 बड'लेण्ड एकाडेमि थिनालि क'क्राझार